खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसाम स्टेट इलेक्शन कमिशननिफ्राय गांसे प्रेस रिलिज फोसावदों रायजोनि मोनब्रै पोलिं स्टेशनाव फिन भट होनाय जागोन जायनाखि पन्चायत बिसायख'थिनि गिबि खोलोबनि भट होनाया माखासे जिल्लाफ्राव जानानै थांबाय नाथाय माखासे पोलिं स्टेशनाव गोबां दुंहाव थासारिफोर जादों बेनिखायनो मोनब्रै पोलिं स्टेशनाव फिन भट होनाय जाफिनगोन तिनसुकिया डिब्रुगढ़ चराइदेव शिबसागर माजुली जरहाट धेमाजी लखिमपुर सनितपुर बिश्वनाथ काछार हाइलाकान्दी आरो श्रीभूमि बेफोर जिल्लाफ्राव पन्चायत बिसायख'थिनि गिबि खोलोबनि भट होनाया जानानै थांबायमोन नाथाय माखासे पोलिं स्टेशनफोराव गोबां दुंहाव थासारि जादों बेनिखायनो फिन मोनब्रै पोलिं स्टेशनाव भट होनाय जाफिनगोन गासै 70.19 जौखोन्दो भटारफोरा भटखौ होदोंमोन नाथाय मोनबा जिल्लानि मोनब्रै पोलिं स्टेशनाव फिन भट होनाय जाफिनगोन मोनबा जिल्लाफोरा जाहैबाय हाइलाकान्दी श्रीभूमि लखिमपुर गलाघाट आरो माजुली हाइलाकान्दी जिल्लायाव मोन 31 पोलिं स्टेशनाव फिन भट होनाय जागोन श्रीभूमियाव मोन 8 लखिमपुराव मोन 2 गलाघाट आरो माजुलियाव मोनफा पोलिं स्टेशनाव फिन भट होनाय जाफिनगोन बड'फानि हेंथा खोथा बुंनाय रनजित देखाखौ गोसो जायोब्ला प्रमद बर' आरो दिपेन बर' बिथांमोनहा लोगो लोगो हमहोनो हायो नाथाय बिथांमोनहा सिरि बे खोथाखौ बुंथिदों बनसु आरो जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय बड'फानि हेंथा खोथा बुंनायनि थाखाय रनजित देखानि हेंथा अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियना एफआइआर होनायनि उनाव जनजाति सुरक्षा मन्च आरो बनसुआबो एफआइआर होदों रनजित देखानि मुसुखा सावनानै खुद्रिनाय हाबाफारिबो दिन्थिफुंदों बिथांमोना फोरमायथिनो गोनांदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान 1 मेआव दिल्लीयाव जेब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव दोंसे लामा बेखेवनानै होदोंमोन मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ बै समावनो रनजित देखाया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ उदखारि होनानै बायदि रावै सोंखारिदोंमोन जेरावनाखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ अल बड' स्टुडेन्टस इउनियन एबसुनि आफादगिरिमोन आरो बिथाङा अहिंसानि गेजेरजों जांख्रिखांदोंमोन बर'फोरनि सोलोंथाइ हारिनि रैखाथिनि थाखाय थामोनथानि थाखाय आरो बर' हारिनि गोबां खामानि मावनानै बिथाङा रुंसारि जालांदोंमोन बेबायदि सुबुंखौ उदखारि होनानै सोंखारिदोंमोन रनजित देखाया बेनि उनावनो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननिफ्राय एफआइआर होनाय जादोंमोन दा बनसु आरो जनजाति सुरक्षा मन्चनिफ्रायबो क'क्राझार आरो उदालगुरि पुलिस थानायाव एफआइआर होदों रनजित देखा बायदि गरामि असमियानि थाखायनो सिगांनिफ्रायनो बर'फ्रा नासयजाबोदों बेनिखायनो बर' हारिनि सुथुरनि मुसुखा सावदों जाहाथे जोंनि सेन्टिमेन्टखौ मिथियो होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो जायनाखि 1 मेआवनो रनजित देखाया बड'फाखौ सोंखारिदोंमोन गोसो जायोब्ला प्रमद बर' आरो दिपेन बर'आ लोगो लोगो हमहोनो हायोमोन मानोना बिथांमोनहा सोरखाराव दं नाथाय बिथांमोनहा माखौ नेनानै दं बेखौ बुजियाखै आरो बिथांमोनहा बे बेलायाव मानो सिरि बेखौ साननो गोनां जादों होननानैबो बुंथियो बिथांमोनहा मख'नो गोनांदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ उदखारि आरो बायदि बायदि राव होनानै सोंखारिग्रा लाजि फोनांग्रा रनजित देखाया पाठशालानि बजालि हायार सेकेन्डारिनि फोरोंगिरि पाकिस्ताननि हिन्जावखौ जुलि खालामनायनि थाखाय साख्रि खोमानानै लानो गोनां जाबाय सासे सिआरपिएफ जवाना सिआरपिएफ जवान मुनिर आहमेदा पाकिस्ताननि हिन्जावखौ जुलि खालामनायनि थाखाय साख्रि खोमानानै लानो गोनां जाबाय सिआरपिएफ जवान मुनिर आहमेदा जम्मु एन्ड काश्मीराव पस्टिंमोन नाथाय बिथाङा पाकिस्ताननि हिन्जावखौ जुलि खालामनायनि उनाव जुलिनि डाटाखौ होआखैमोन आरो फारसेथिं बिसिनि भिजाया जोब्बायमोन बेखौबो दोनखुमादोंमोन बेनिखायनो बिथांनि साख्रिखौ दाननानै होनाय जाबाय मानोना सिआरपिएफ जवाननि बिसि मिनाल खान जाय पाकिस्तान पान्जाब प्रभिन्सनि थागिबि बिथाङा पाकिस्ताननि उदखारि आइएसआइनि संगालिबो जानो हागौ बेनिखायनो बे राहाखौ लानाय जादों मख'नो गोनांदि जम्मु एन्ड काश्मीरनि पहलगामाव उदखारि गाग्लोबनाय जाथाय जानायनि उनावनो जायफोर पाकिस्ताननिफ्राय भारताव दंफैयोमोन बेनि सायाव गोख्रों संदाननाय जादोंमोन बेनि उनावनो सिआरपिएफ जवाना पाकिस्ताननि आइजोखौ जुलि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों खौरांनि बायदिब्ला सिआरपिएफ जवान आरो मिनाल खान सानैजों ससियेल मिडिया अदेबानि समाज बिजोंनि गेजेरजों लोगो मोनज्लायदोंमोन आरो मोजां मोनलायदोंमोन बेनि उनाव थांनाय बोसोरनि मे दानाव जुलि जादोंमोन नाथाय पाकिस्ताननि हिन्जावा भारताव फैनो थाखाय नेम बायदियै गनायथि लानायाव गनायथि मोननाया उन जादोंमोन आरो थांनाय बावैसो सान सिगांसो 2025नि मार्च दानाव भारताव फैदोंमोन आरो बिथाङा भारताव थानो थाखाय जि भिजा लानानै फैदोंमोन बे भिजानि सिमाया जोब्बायमोन नाथाय पाकिस्तान फारसे थांफिनाखैमोन बेनि उनावनो गासै जाथाया सोराङाव फैदों
काजिरङा माहारियारि हाग्रामायाव थांनानै नोंथाङा जिब साफारि खालामनानै हाग्रा सिङाव हाबनानै हाग्रायाव थानाय जिब जुनारफोरखौ उदाङै बेरायथिंनायखौ नायनो सानदों नामा? जुदि नायनो सानदोंब्ला नोंथांनि आखायाव बारा गोबाव सम गैलिया। 19 मेनिफ्रायनो जिब साफारिखौ बन्द खालामनो थांखि फोसावबाय काजिरङा माहारियारि हाग्रामानिफ्राय। बोथोरनि गाज्रि थासारि आरो लामानि गाज्रि थासारिखौ नोजोर होनानै 19 मेनिफ्राय जिब साफारिखौ बन्द खालामनो थाखाय थांखि लाबाय काजिरङा माहारियारि हाग्रामानिफ्राय। आंखौ 36 खेब जेलाव दैथायहरदों। आं हेमन्त बिश्व शर्माखौ 100 खेब जेलाव दैथायहरगोन। बेनि उनाव आं आंगुर, आपेल, थालिर, दै लानानै जेलाव लोगो हमहैगोन। बे खोथाया आं बुंनाय नङा। रायजो दलनि दैदेनगिरि अखिल गगैयासो बे खोथाखौ रायजो राजानि सिगाङाव बुंथिदों। अखिल गगैया पन्चायत बिसायख'थिखौ लानानै गोख्रोङै फोसावदिं मेल खुंनायाव मुखुब जादों, जेराव रोजा रोजा रायजो राजाफ्राबो अखिल गगैखौ मदद होफैनायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव धोरोमनि दोलो बिजेपि आरो AIDF नो रायजो राजाया भट होला आरो मुस्लिमनि ओनसोलफोराव कंग्रेसनिख्रुइ बांसिन रायजो दोलोखौसो बजबदों। कंग्रेसआ जेसेबांखि फाव खालामा मानो 2022 आव रायजो दलजों लोगो जाखानांगोन, नङाब्ला कंग्रेसआ खर'सा आसाम आरो आफां आसामाव मोनसेबो मासि मोननाय नङा होननानै बुंथियो। बे समाव रायजो दलखौसो रायजो राजाफ्रा बांसिनै फोथायदों होननानैबो बुंथियो अखिल गगैया। जेरावनाखि लकसभायाव जरहाटआव गौरब गगैखौ आं देरहाहोदों, नगावआव प्रद्युत बरदলৈखौ आरो धुब्रियाव रकिबुल हुसैनखौ आं देरहाहोदों आरो 2022 आव हेमन्त बिश्व शर्माखौ चेयाराव खानानै बुरलुंबुथुराव गारहरनो थाखाय सिमां नुयै नुयै आं दा उन्दुलांनो हाया होननानैबो बुंथियो अखिल गगैया। बेनि अनगायैबो हेमन्त बिश्व शर्मानि सोरखारा आंखौ 36 खेब जेलाव दैथायहरदों, अब्लाबो आं मेङाखै। आंनि सोरखार फैयोब्ला, अदेबानि जोंनि सोरखार फैयोब्ला आं हेमन्त बिश्व शर्माखौ 100 खेब जेलाव दैथायहरगोन। बेनि उनाव आपेल, आंगुर, थालिर, दै लानानै जेलाव लोगो हमहैगोन होननानै रायजो राजानि सिगाङाव बुंथियो अखिल गगैया। रायजोआव सिखाव दाखाथिनि होंगो दोंगो उदखार। प्रशासना हमदोंब्लाबो आरो एनकाउन्टार खालामदोंब्लाबो रायजो राजाखौ सिखाव दाखाथिनिफ्राय रैखा खालामनो हायाखै। बे समावनो पुलिसाबो सिखावनि खामानियाव ओंखारनानै आरोबाव उदखार खालामसिनबावदों रायजोआव। लामायाव जाबनाय ब्लकखौ एरखुनानै खावनानै लांनायनि दायाव सास्निखौ एरेस्ट खालामनाय जादों, जेराव सासे पुलिस जवानबो दङ। चराइदेव पुलिसनि आखायाव नांदों सास्नि सिखाव। लामायाव जाबनाय ब्लकखौ एरखुनानै खावनानै लांदोंमोन गासै सास्नि सुबुंफोरा, जेराव सास्निनि मादाव सासे पुलिस जवानबो दङ, मुङा किरत भुइया। बिथांजों लोगोसे प्रतिम महन, बिप्लब गगै, सुशील बर्मन, प्रान्जल डेका, देबब्रत फुकन आरो भास्कर ज्योति डेका फुकन गासै सास्निखौ एरेस्ट खालामदों चराइदेव पुलिसा। लामायाव जाबनाय ब्लकखौ एरखुनानै खावनानै लांनायखौ ओनसोलनि रायजो राजाफ्रा नुनायनि उनावनो पुलिस थानायाव गसर होदोंमोन। बेनि उनावनो चराइदेव पुलिसा सास्निखौ एरेस्ट खालामदों, जेराव सास्निनि मादाव सासेया पुलिस जवान। गवानि मोनसे थानसालियाव दुखुनांथाव जाथाय। गोबां सिबियारिफोर होंगो दोंगो जानायनि जाहोनाव नाख्रांनासिजों सास्नि सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 80निबो बांसिन सुबुङा जोखोम जानो गोनां जादों। गवा सारगाव गामियाव थानाय श्री लायराय थानसालियाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। गोबां सिबियारिफोर होंगो दोंगो जानायनि जाहोनाव नारा-नाथा जानानै सास्निया जिउ खोमानो गोनां जादों आरो 80नि गोबाङा जोखोम जानो गोनां जादों। पुलिस प्रशासना जोखोम जानांनाय सुबुंफोरखौ भिर-भारनिफ्राय रैखा खालामनानै लाबोनायनि हाबाखौ मावदों, जायनि भिडिअ'आ समाज बिजोङावबो गोसारदों। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव OCT मेसिन सौफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। OCTनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लक'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे, इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविन्द आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट, MBBS, MS अप्थालमोलॉजी आरो टपिकल फेक' सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमोलॉजी फेक' सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS
आइ स्पेशलिस्ट अप्थालमोलॉजी डॉक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन। खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन। थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। कन्टेक्ट नाम्बारा 6900949900। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।